खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान बोसोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावबाय सहाय माजियाव फरायनाय महरा सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोब्बाय साइलाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो हाजि मिन्थादोंना सागाबाय नालाय एसे माने 50नि बांसिन सागाबाय ओमफ्राय 30सोसिम दंबावो खोमा सानाया आरोना ओंखायनो मिन्नो हाबाय ओमफ्राय रिक्वेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होना आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ओमफ्राय साफा सानै गोदान नायफ्लांदोंबा कनफिउज जागोन ना दाख्लैबा आब' नों मानो हाथाइखौ अरथे रायलायबाय थादों होननानै बुंदों माने गोदान नायदोंमोन नामाथाय आगैया ना सिगांनि ब्लग्सखौसो नायाखैमोन नामाथाय हागुमा रज'दोंमोन हाथाइ बुख्रांदोंमोन मोदोमा ओंखायनो बिदि जादोंमोन रायलायनाया दा साबसिन जाबोबाय हाथाइखौ अरथेलायनांला बिदि एसे ब्ला ब्ला खालामनानै रायलायनो हायो खिन्थु जाखिनि ब्ला खालामदों बेसेबांल' ब्ला आरो सिनो हाया आरोना बांद्राय सिबाथाय बेखौ गानोसै बायदि मोनो सिङावहाय दाबो दंबावो नालाय दाबो खस्थ' मस्थ'यै बुस्थुखौ सोनो हायो नाथाय अरनो हाबाय खिन्थु सोनायावनो बिराद खस्थ' जालायबाय आरोना ओमफ्राय मोनसे बियो मा बुस्थुथाय आं बुजिला आं गिदों नै आं नुहोनाय नङा नोंथांमोनहा नै साया आरोना आं लाजिहांदिया खिथानोसै नै बियो लोथो आंनि हाथायाव बाथाबनानै दङ आरोना बोरैबा बाथाबनानै दङ ओरैहाय एसे बिसिबांसो जागोनथाय मोजांबो नुहुराना एसेसो जागोन खोमा आरो एसे ओरै थांनाय बिदि बाथाबनानै दङ ओरै लोथो ओमफ्राय बेनो सायो एसे बाखि जेबो एसेबांबो ख्राब साया खिन्थु सायो आरोना आं दाख्लैनिफ्राय सानदोंमोन सागाहांनायखाय बेबो सेमलांगोन खिन्थु बे दाबो सेमलाङाखै मिन्थिया बे बाथाबनाया माला खारगोन हाथायावबो बिदि बाथाबलायो आरो गोदाव सोरावनो हाथायाव नङा माने हाथाय मोदोमाव आरो हाथाय मोदोमानो जाहैबाय बेबो ओमफ्राय लोथो बेखौनो मोनबाय बायदों नामा साननानै सेरदोंमोन आङो खिन्थु जेबो बिदि गवाखै आरोना मोदोमानो बिदि लोथो बुनानै दङ बेखिनियानो ओमफ्राय खुगा सिनो हाबानो मानसिया बिन्दास जासिगोन ओमफ्राय सुखुवा मोनदों न'आव ब्लां थादावबाय थानाय ना ओरैस्रां थादावबाय थानाय ओमफ्राय बोरैबा मोनो आरोना बानाय खिन्थु उफाय गैया थांनाया जोङो थांफिनसिगौमोन मबाइलखौ मोननाय लोगो लोगो आं बेलासियावनो थांगौमोन खिन्थु ओइ सासे सुबुंनि बिराद एसाइनमेन्ट जमा जानानै दङ एसेसो हाल्का फुल्का खालामनानै गालांनो साननानैहाय स्टार्ट खालामदों आरोना मैया मोननैसो खतम खालामबाय नै दा दांगासिनो दङ आरो दंबावो अल साबजेक्टनि ओमफ्राय टेनसना आंना मा सनाफोर ग्लब बानायनो हरदोंहाय ग्लब फिसाया एखमबा मबाइलाव नायो बोरै बानायनो बोरै मानो जेनेबा दखानाव मैया सोंनायाव बलजों बानायजायो होनबाय दाना खिन्थु बिसिना सिदा माना खालामदोंनो मालाय स्कुलनिफ्राय बलजों बानायनो मोननाय नङा कार्डबर्डजों बानायनो हागोन थार्मकलजों बानायनो हागोन नालेंखर थख'जों बानायनो हागोन आरोना ग्लब दा बेखौनो टेनसन जानानै दङ माजों बानायबावनोथाय दा जायखिजाया लिरनाय आखिनाय बानायनाय सिथाबनाय मानायफोरखौ बानायग्रोथोंसै आरो नै दा माखासे अस्त्र लायबावनानै आरो बानायहोबावनांगौ बेफोरखौनो मावलागासिनो दङ ओंखायनो थांफिनथ'वाखै आरोना जोङो बाबा थांदो लिरहैदो आं नोंथांमोननो देखायनो रसनाफोर ए जिखौ इगनर मादि सना राननायसो आं खननो बानानै खनाखै मैया बेलासियाव सुनाय आरोना बिराद बानाय मोन्दों आङो जि जोम सुबाय जि जोमा बेल' नङामोन जेव ओमफ्राय नै बेखौ मा होनबावनो दा साफा खालामजोबनोसै आं फिसाजोनि आखल ए गैलाथ' मा हलिस जाजोब्बाय हलिस गोदि दंमोन खोथों र' आं गाइखेर हरबावनोसै र' नै आरोना हिन्दी प्रजेक्टआ माबास्रांबाय सिथाबस्रांबाय बेबो बिमा नङाबा जायाना खयै खथे गावखौ आथा लागायहोबाय गावखौनो बिदि देखायबाय एसे एनै सिनबोबाय दा बिसोरनि सोमोन्दै थ्रि लाइनसो लिरनांगौ जाहैबाय आरो फ्रिदम फाइटारफोरनि आरोना दे बाबा लिरफैदो लिरनानै माबार क्लियार खालामदो आलु दरनै हानानै लाखाबाय बुटखौ मैया सोमखादों आरोना ओमफ्राय टमेट'बाथ' बिराद मोजां जागौमोन खिन्थु आङो टमेट'खौ गोखैखौ जाथ'ला माने एवनानै लागासिनो दहाय दालि संनायाव सामब्राम एवनानै हरनायखामोन साराया एवनो संसै आरोना जाबाय सनाफोर एवला एवलि एसे दै होनानै गोदौथोंसै आलु रुइथोंसै दाब एसे जि सुनानै फैनोसै आं सान्दुङाबो दंनायालाय एसे जोख्लोबो खिन्थु बिराद गरम दिनैहाय सुलि सुनानै सनाफोरनि ओंख्रिया बेखिनि अबस्थायाव सफैबाय पनिर हरनानै एसे दै हरदोलायबावबायसो आं माबा राननानै थादों
एसे मोजां गोदौ होनसै आयौ गैलाहाय खानायफ्रा बोरै जाखो दै फिनानैसो स्लेप खालामाखै नालाय खानायाथ' आंना खानाया बारा नियम गैखाया खिन्थु दै होनानै स्लेप खालामनानै लायो आरोना दा खालामिखाय गैलाहाय अबस्थाया फैथाथोंसै ओमफ्राय कबिता आगैमोन बिमामोन सोरबा हामनाय नुलायबाय होननानै बुंदों आरोना थ' नंगौ हामदों मानसिया फैनानै लगे लगे अजनखौबो सुफैदों आङो द्लामैनो माइनास जादों आरोना अजनाबो ओमफ्राय मा होनो खिथागोन आङो बै स्टार्टिं सुजेननायनिफ्राय आङो एसे एनै डाइटखौथ' खालामखाबायमोन बेहायनो राजानि एग्जाम टाइम मा टाइम बिदिनो ओमफ्राय खालामलाय गारलाय बिदिनो खालामो ओमफ्राय न'आवबोथ' आं थाहैखादोंआनो बिदि हेभि जाखायाखै माने जानायखौ चेन्ज खालामनानै खालामखादों जाखादों थ' कुल मिलाखै अजना आंना 7 केजि माइनास जादों सनाफोर बिराद गोजौ अजन दंमोन आं बेसेबां अजन दं बेखौ दाबो नोंसोरनो खिथानो हाया आरो टारगेटआ मा बेखौबो खिथानो हाया लाजिनो ओंखारो थ' जेला साक्सेसफुल जागोन आङो अब्ला फोरमायनानै लागोन आरोना फट' भिडिअ खेबनानै खालामनानै दोननाय दंखायो सनाफोर अजना आरोना बै वेट मेसिन सफैनाय लोगो लोगो बेसेबां अजनमोन स्टार्टिंआवहाय सब दंजोबो आरोना सब फोरमायजोबगोन आङो ओइ साक्सेसफुल जाहैयोबा आरोना साननायसिम ओमफ्राय दाबो साननानै नायदो 7 केजि अजन खमायनायनि उनाव मानसिया आखाइफ्रा नै लोथोब फोथैनो दङ आरोना थ' बियो मानि थाखाय होननानै बुङोबा आङो बडि शेपनि सायाव खामानिखौ मावाखै खालि आंना सिंनिफ्राय रानलांदों खोथाया बे नंगौ ओमफ्राय इसे खमायनायखौबो नुयो सायावबो खिन्थु नों बेजों लोगोसे एकदम मोजां मथन रेगुलारलि एक्सारसाइस खालामबासो बडि शेपआ बिराद मोजां फैगोन आरोना बेखिनिखौ आं मिथिगौ थ' बडि शेप लाबोनाय खामानिखौ दोनथ'नोसै मानसिया एसे हालखा जानानै थाथ'नोसैल' थानो हाथ'बानो जाथ'सिगोन बायदि मोनबाय आङो बिनि खामानिखौ मावलांसै एसे स्रांनो बेनिफ्रायहाय मा होनो मोखांखौ नायनानै हामदों होनबा जाया आरोना मानो होनबा मोखां आरिमाबो एसे हारावरावखा बेनिफ्रायहाय माखासेयाथ' मा बुंनो हाथायनि थाखायनो आं जेबोखौनो जानो हायासै नालाय बिनि थाखायबो आं हामदों खिन्थु बेनि हामनाया आंनि हामनो लुबैनानै हामनाय नङा आरोना बे बिराद दुरबल मोनो आङो खर' मर' रिं मोनजोबो बिदि जानो हायालासिनो हामनाया आरो माथो नङा होमबा जेनेबा लोमजानानै बा हाथाय सानानै माबा मोनसे जानानै जानो हायियालाय अबावथो मोजां जानो ओमफ्राय आं बै डाइट खालामनानै हामनायासो आंखौ बिदि खर' मर' इसिबां जेबो खालामनो हाया आरोना बेजोंसो आंहा लासैनो हामलांनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय अजना हाथायनि जुनैबो खमिबाय आरो माथो बुंनो दा मोजां जाखोना गाज्रि जाखो आं मिथिला खिन्थु बडि शेप आं लाबोनो हायाखै आरोना दाबो दांखोन नुबावो आंखौ खिन्थु सिङाव रानलांदों मानसिया जेखियानो जादोंला जालाङो मोजां जालांथोंसै जायखिया सानाय सुनाय गैयाबानो मानसिया मा गोसो बेखौ खालामनो हायो आसलिया देहायासो ना थ' देहाखौ फ्राद खालामनानै लागोनसै र' 12:30 जालायनोसै उखैबायबो जानोसैबो फिसालानाबो जोबथ'नोसैलाय बाबा दे कमप्लिट खालामदो फटाफट आं ओंखाम खुरनोसैयानो आंहा बिराद ओंखाम उखैबाय ओमफ्राय आं बादि हाथाय सानाय कमेन्टफोर मेरला मोनबाय आङो आब' आंनाबो सागासिनो दिनै 6 दिन जाबाय सोरबा दिनै 7 दिन जाबाय बिमा आंनाबो सागासिनो ओरैबायदि आरोना आं होनखाबायना बारग'आ बे बुस्थुनिफ्राय ओरैबायदि गाज्रि बुस्थु सागागोन लासैनो आंनि बायदिनो खमायलांगोन खिन्थु खस्थ' हले बिराद मोननाया आंबो लामैनो मोनबाय बिराद गिदिर बेमारनिफ्राय माबा जाखांबोनाय बायदिसो मोनलायदों आरोना आङो ओमफ्राय दुगैयाखै जाखांनासो दुगैगोन खनसेनि बेलासियाव आरोना बेनिफ्राय आरो जारिमिन ब्रह्मनि कमेन्ट रसना ब्रह्मखौसो रायनो लाबोदोलाय सिस्टार समाजखौ हाद्रि सारनानै सिरि थाथारबाय बियो होननानैहाय दा आरो जोङो मा रायबावनो सिरि थाहैबाय माथो दाखालिफोर गोबां सोरबा माबा बुथारजाबाय खोमा सोरबा माबा ब्लेकमेल खालामजाबाय खोमा होननानैसो माथो बुंलाबायदों आंहाथ' गामियाव थानाय बारा मोजां निउसफोरनि भिडिअफोरखौबो नायनो मोनासै ना दा मा जाखो मा माखो आंबो आंनि लोगोनिफ्राय खबर लाहरनाय जायाखै आंहाबो लोगो दङ ना बिथिंहाय थ' खबर लाहरनाय जायाखै दा बे बिनानावनि सोमोन्दै जेबो मिन्थिया आरोना दङबा दङसै मोजाङै मोजां थाथोंसै बियो जों उनावहाय गाज्रि निउसल' दा खोनाथोंसै मा रायबावनो खारखाबाय जखन गथ' गथायखौनो नुनानैबो फैफिनलाबा न'खरखौ गोसोखांनानै फैफिनलाबालाय माथो होनबावनो
खारनो होननानै खारखाथारनाय रोंखा-राखा खारनायसो मेरला खारग्राफ्रा हमजालाबायनानै फैफिनो सोरबा मास मोनसेजों फैफिनो सोरबा सानब्रै सानबायावनो हमजानानै दाबो फिनजायो खिन्थु रसना बिनानावना मालाय स्ट्रंलि प्लेनिं खालामनानै खारदों खोमा ओंखायनो सिरि थ्रोब खुनु नाम गुन सिन्दाब बुन्दाब गैया नङा होमबा थ' मा रायबावनो मालाबा गाज्रि खामानि मावनायफोर नुबावबा रायनानैसै नांगौबा दे दा रायथ'ला आरो मा होनो मालायनि खोथाफोरखौ हानलाबाय थाबा दा आं नायग्राफ्राबो आंखौ रायनानै गालांगोनसो बाराबा ओमफ्राय बाट बाराद्राय भाइराल गोदाव सोराव उल्टां फाटां मा होनो भाइराल जाबाय थाबासो आङो भिडिअफोरखौ बानायना होदेरनाय जायो आरोना खिन्थु आं ओरैनो बिदि नर्मेलि सिरिफ्राव आङो बानायलाबायनो बायो मालायनि खोथाफोरखौ हानलाबायनो बाखायो भाइरालबासो आङो आंनि ब्लग्सआव एसे सावरायदेरनाय जायो आरोना साननायफोरखौहाय बेखौनो सोरबा सोरबा बुजिया बुजिबा बुजिबाय बुजियाबा गैला आरोना थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनाय लांबाय आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै थ' गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच